खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 2026 मायथाइनिफ्राय बोसोराव खेबनै जिथि थाखोनि बर्ड आनजाद CBSE थाखोनि जि बर्डनि आनजादखौ 2026 मायथाइनिफ्राय बोसोराव खेबनै खुंनाय जागोन। मावख'गिरिफोरा बुधबाराव फोसावदोंमोन दि 2026 नि सोलोंथायारि बोसोरनिफ्राय थाखो 10 नि फरायसाफोरखौ बोसोराव खेबनै CBSE बर्ड आनजाद होनो गनायथि होनाय जागोन। गिबि आनजादा फेब्रुवारियाव खुंजागोन आरो बेयो गोनांथार। फारसेथिं मेयाव नैथि नाजानाया बै फरायसाफोरनि थाखाय सायख'जाथाव जागोन जाय गावसोरनि अनजिमाखौ साबसिन खालामनो लुबैयो। बे आगाना हायुङारि सोलोंथाइ खान्थि NEP 2020 नि बाहागो, जायनि थांखिया आनजादनि नारसिननायखौ बाङाइ खालामनाय आरो फरायसाफोरखौ मोनसे सोलायनो हानाय बिजिरनाय खान्थि जासिनाय। CBSE आनजाद सामलायगिरि संयम भारद्वाजआ बुंदोंमोन दि फरायसाफोरा बिगियान, सानखान्थि, समाज बिगियान आरो राव बायदि मोनथाम आयदायाव फिन नुजाथिफिननो हागोन। फिथायखौ एप्रिल आरो जुनआव फोसावनाय जागोन। गोजां बोथोराव थांग्रा फरायसालिफोरनि थाखाय फरायसाफोरा गावसोरनि गाहाय नाजानाय महरै मोन्नैबो आनजादखौ सायख'नो हायो। इसिङारि बिजिरनायफोरा बोसोराव खेबसेल' जागोन। CBSEआ बुंदोंमोन दि बे गोदान खान्थिया फरायसाफोरखौ आबुं बोसोर गैयालासे जौगाहोनायाव मदद होगोन, जायजों भारतनि सोलोंथाइ खान्थिया मुलुगनां मानथाखोनि खाथियाव फैगोन। 2026 मायथाइनि जथुम जागायनायनि सिगां आरोबाव गुवारै बोसोन खान्थिफोरखौ रानलायनाय जागोन। नैथि खौराङाव दङ भारतारि रेलवेआ 1 जुलाइनिफ्राय भारा बारायनाय आरो आधार बिथायारि तत्काल फोसाबनायखौ फोसावदों। भारतारि रेलवेआ भारा बारायदों, तत्काल बुकिंनि थाखाय आधारखौ गोनांथार खालामदों। 1 जुलाइ 2025 मायथाइनिफ्राय भारतारि रेलवेआ कभिड-19 बेरामनि उनाव गिबि खेबनि थाखाय दावबायारिफोरनि भाराखौ फोसाबगोन। बे बांनायनि थांखिया बांलांनाय बाहायनाय खरसाखौ फोजोबनाय। नोगोरारि ट्रेननि भारा आरो 500 किल'मिटारसिम दावबायनायनि थाखाय नैथि थाखोनि टिकेटफोरा सोलाय-सोल' जायाखै। 500 किल'मिटारनि समाव भाराया मोनफ्रोम किल'मिटाराव 0.5 फैसा बांगोन। AC नङै मेल एक्सप्रेस भाराया 1 किल'मिटाराव 1 फैसा आरो AC थाखोआ 1 किल'मिटाराव 2 फैसा बांगोन। बे एखे अक्ट'निफ्रायनो तत्काल टिकेट बुकिंनि थाखाय आधारआ गोनांथार जागोन। 15 जुलाइनिफ्राय OTP फोरमान खालामनायखौ बाहायनाय जागोन। IRCTC एजेन्टफोरखौ गिबि 30 मिनिटनि गेजेराव तत्काल टिकेट बुकिं खालामनायनिफ्राय होबथानाय जागोन। फुंनि 10 निफ्राय 10:30 रिंगानिफ्राय AC, 11 निफ्राय 11:30 रिंगानिफ्राय AC नङि। बे सोलायनायफोरनि थांखिया रोखाथिखौ रोखा खालामनाय, सिबिथाइफोरखौ साबसिन खालामनाय आरो बुकिं खान्थिखौ बाहायनायखौ बाङाइ खालामनाय। थामथि खौराङाव दङ बकाखातनि CRPF केम्पआव ग्रेनेड बेफ्रुनायाव आसाम पुलिसनि 3 जवाना जोखोम। 24 जुन मंगलबारनि मोनाबिलियाव बकाखातनि साबजुरि पानबारियाव मोनसे सन्देह गोनां ग्रेनेड बेरफ्रुनाया CRPF बादाखौ सोमावग्लुंदोंमोन, जेराव आसाम पुलिसनि 3 जवानफोरा गोब्राबै जोखोम जादोंमोन। गिबि रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि ग्रेनेडखौ गंसे खारबाय थानाय मटर साइकेलनिफ्राय गारहरनाय जादोंमोन, जाय बादायाव मोनसे थांखिनानै साग्लोबनायनि इसारा होदोंमोन। बे बेरफ्रुनाया ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन आरो गोख्रै रैखाथि होनाय हाबाफारि जागायदोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरखौ सिद्धार्थ बरबरा, सुशील भूमिज आरो मिन्टु हाजरिका होनना सिनायथि होदों। 3खौबो थाबैनो बकाखात सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो फाहामथाय लागासिनो दं। गाग्लोबनायनि उनाव महकुमायारि पुलिस मावख'गिरि SDPOनि नायदिंनायाव मोनसे गिदिर नागिरनाय जागायदोंमोन। बकाखात आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव हाइ एलार्ट फोसावनाय जादों। गाग्लोबग्राफोरनि थांखि आरो सिनायथिफोरा नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ कनसार्ट मिरु जानो थाखाय बुक माय श'जों लोगो जायो। कनसार्ट टुरिजमखौ जौगाहोनो थाखाय बुक माय श'जों आसाम पार्टनारफोर।
रंजानाय आरो दावबायथायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गिदिर नारसिननायाव आसाम सोरखारा रायजोआव हायुङारि आरो गेजेर हायुङारि देंखोआरि हाबाफारिफोर खुंनो थाखाय बुक माइ श'नि उननि कम्पानि बिग थ्री एन्टारटेनमेन्टजों लोगो जादों। बे गोरोबथाया मंगलबारखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आसाम दावबायारि जौगाखां निगम (एटीडीसी) आरो बिजाब माइ श'नि गेजेराव सागान होजादोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि बेयो आसामनि हारिमुआरि जौगानायाव मोनसे गोदान आयदाखौ दिन्थियो, जायजों रायजोआ मुलुगनां रंजानाय आरो लाइमोनफोरनि थाखाय खाबुफोरजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोनो। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोरमायदोंमोन दि गुवाहाटीजों लोगोसे डिब्रुगड़ आरो गुबुन नोगोरफोरा आसामनि कनसार्ट दारिमिनखौ बांहोनो आरो गोबां दावबायारिफोरखौ गोसो बोनो हानायनि मख'जाथाव खाबु दं। बाथि खौरांआव दङ गामियारि जिउ राहाखौ बांहोनो थाखाय गसाइगावआव हांसोफोर आरो ना फिंगारलिंफोर राननाय जादों। बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बरबारा भिसिडिसिआव हांसो आरो ना फिंगारिंफोरखौ फालिथायारि महरै राननाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिनि थांखिया अरायथा जिउ राहाखौ थुलुंगा होनाय, गामियारि आयखौ बांहोनाय आरो ओनसोलारि सुबुं समाजफोरनि गेजेराव खौसेयै आबाद मावनाय आदबफोरखौ जौगाहोनाय। द'थि खौरांआव दङ बकाजानाव सोमोनांथाव 6 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों, दायनिगिरिखौ हमबाय। मोनसे गिख्रंथाव जाथायाव अमराजान गामिनि सासे 6 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जादों, जायनि जाहोनाव सुबुं समाजाव दुखु आरो रागा जोंखांदोंमोन। गथ'साया समबाराव गोमादोंमोन आरो उनाव बिथांखौ गावनि न' खाथिनि दैखराव गोथै देहा मोननाय जादोंमोन। पुलिसआ दायनिगिरिखौ रनजित बसुमतारी होनना सिनायथि होदों, जाय हाग्रायाव थाखोमानानै खारखोमानो नाजादोंमोन। जायगानि सुबुंफोरा हमदोंमोन आरो बिथांखौ पुलिसनो गथायना होदोंमोन। जिम्मायाव थानाय समाव बिथाङा फिन खारखोमानो नाजादोंमोन आरो बिथांनि आथिंआव गुलि गावजादोंमोन। बिथाङा दायो फाहामथाय लागासिनो दं। बे जाथाया एसपिआर थागिरिफोरखौ रायजो-राजानि रागा जोंनायजों लोगोसे साजा होनो दाबि खालामदों। स्निथि खौरांआव दङ बकाखातनि पानबारियाव ग्रेनेड बेरफ्रुनाय, 2 हमजादों। मंगलबारनि मोनायाव बकाखातनि पानबारियाव थानाय सीआरपीएफ बादायाव ग्रेनेड बेरफ्रुदों। सीआरपीएफनि बादाया आथिखालाव बादा खालामगासिनो दंब्लाबो आथिखालाव आसाम पुलिसनि जवानफोराल' बादायाव दं होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बमा बेरफ्रुनायनि उननिफ्रायनो गासै बकाखातआव थोंजोङै जेंना सोमजिदों। बे जाथायाव आसाम पुलिसनि 3 जवानफोरा एसेल' जखम जायो। जोखोम जानाय जवानफोरखौ बकाखातनि शहीद कमला मिरि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। जोखोम जानाय जवानफोरा फारियै सिद्धार्थ बरबरा, सुशील भूमिज आरो मिन्टु हाजरिका। गलाघाट जिल्लानि गागि पुलिस सामलायगिरि राजेन सिंहआ बुंदोंमोन दि बे बेरफ्रुनायाव काजिरङा हायुङारि पार्कआव गान्दा मैहुर खालामनाय एबा जायखिजाया ड्राग्स माफियाफोरा बे बेरफ्रुनायाव लोब्बा दं होनना सन्देह खालामनाय जादों। बेखौ गोसोखांनो हायो दि मैया बे सोमोन्दोआव आगदा आखाइनि थाखाय बकाखात पुलिसआ 2 सुबुंखौ हमदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।